रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि BTC आव जोंनि बड'लेण्डआव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा थानायमोनब्ला फिन खनसे आरो सरकाराव फैफिननायमोनब्ला नैबे जिथुनाखि नैबे बावैसो रिसेन्टलि माने हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव जायफोर माने मोजां माने रिजाल्ट खालामबाय 90%नि गोजौआव माने जायफोर माने पार्सेन्टेज नाम्बार लाखिनो हाबाय रेंक लाखिनो हाबाय आरो बैफोर गथ'फोरनि न'खरा रांखान्थि बिथिङाव रांखान्थि हालोदाव इक'नमिकेलि उइकनेस एकदम दुरबल बैफोर गथ'फोरा गोबां खाबु आरो सुबिदा मोननो हागौमोन रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि गोबां माने गोरिब आरो दुखिया न'खरनि गथ'फोरा फरायनायाव गोबां सुक्का रायजो राजा नोंथांमोन माने गोबां माने ब्रिलियेन्ट आरो गोबां टेलेन्टेड आरोना बैफोर गथ'फोरा हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव माने माखासे माने कचिं ओरैबायदि कचिं मोजां माने ओरैबायदि कचिं दङ माने थाखा फैसानि थाखाय बैफोर माने इनस्टिटिउसनफोराव माने कचिं लाहैनो हाया रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो नोंथांमोना मोनथिखागौ मानोना मानाव गेदेर जोंहा प्रमद बर' बिथाङा बैफोरखौ मोनथिनानैनो माने बर' फरायसाफोरनि न'खरनि बिमा बिफानि न'खरफोरा माने ओरैबायदि दुखियानि थाखायनो माने बै आसनि बा स्किमखौ लाबोदोंमोन सुपार 50 बड'फा सुपार 50 मिशन बे मिशनखौ मानाव गेदेर प्रमद बर'आ लाबोदोंमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन दा बिनि गेजेरजोंनो गोबां सुबिदा मोनगौमोन रायजो राजा नोंथांमोन बे बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजोंनो देग्लायनि हायार सेकेन्डारियाव उथ्रिनाय जायफोर माने एकदम गोरों गथ' मेधाबि बा जायफोर छात्र न'खरा अबस्था गैया दुखिया बैफोर गथ'फ्रा सुबिदा मोननो हागौमोन आरोना APSCनि थाखाय IPSनि थाखाय डक्टर इन्जिनियारिंनि थाखाय JEE बेफोरनि थाखाय फ्रि कचिं मोननानै मोजां माने सोलोंथाइ लानो हागौमोन रायजो राजा नोंथांमोन दा नुनो मोनबाय BPF सरकार फैनायनि उनाव मानोना BPF सरकारा बे सुपार 50 बड'फा जे मिशन बे मिशनखौ माने उथायनानै होबाय एबा बन्द' खालामनानै होनाय जाबाय आरोना दा आसा खालामो नैबे जुदि बड'फा सुपार 50 मिशनखौ दा रुलिं गभर्नमेन्ट BPF पार्टिया जुदि थारैनो बन्द' खालामारोब्ला खिन्थु जोंनि बर'निफ्राय बोसोरफ्रोमबो बेबादि डक्टर इन्जिनियारिंआनो जा डक्टरानो जा माखासे अफिसार्सफोर ना बेबायदि ओंखारनाया जोबोद माने खमायलांगोन खम जागोन मोनसे समाव गैया जालांगोन थ' बेनिखायनो आसा खालामो बिथांमोना जुदि बड'फा सुपार 50 मिशन बे मुङाव जुदि गोजोननाय गैयाब्ला गुबुन मुं माबा मोनसे मुं होनानै बिथांमोनाबो BPF पार्टियाबो मानोना जोंनि जे लाइमोनफोरखौ जिथुनाखि हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद सोरजिनायाव माखासे खामानि मावगोन माने गोसो होगोन जिथुनाखि जायफोर माने मेधाबि जायफोर माने गोरों आरो टेलेन्टेड जायफोर गथ'फोर बिसोरखौ जिथुनाखि कचिं लानायनि मोनसे खाबु होगोन अब्ला जोंनि BTR एबा बड'लेण्डनि सिङाव मोनसे समाव माने आसामनि सिङाव रावबो गुबुन हारिया बर'जों माने चेलेन्ज खालामनो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन थ' बेनिखायनो आसा खालामो जाहाथे नैबे रुलिं गभर्नमेन्ट BPF पार्टियाबो जेरैबायदि मानगोदेर प्रमद बर' बिथाङा जे सुपार 50 बड'फा सुपार 50 मिशन मोनसे स्किम लन्च खालामनानै बेबायदि खाबु होदोंमोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय दा नैबे BPF पार्टिनि मानगोदेर हाग्रामा महिलारि साराबो जुदि बे हाबाफारिखौ फिन जागायफिनोब्ला मावोब्ला जोबोद मोजां जागोन आरो जोबोद जोंनि गेजेराव
गोरों गथ' ओंखारगोन डक्टर इन्जिनियारिं निफ्राय लानानै अफिसार्सफोर माखासे ओंखारगोन। थ' आसा खालामो जाहाथे बे खामानिखौ मावफिनगोन आरो गोजोन्थों।